1 lakh along with certificate and a memento. Benih Manggil MP Rajya Sabha Sri Rendranath Tagore certificate ko hoganai guri kholaina लोगोसेनो बिथांनि थाखाय मोनसे memento बयखौबो आखाइ खबनानै होनो गuri kholaयबाय गिबियावनो आं गासिबो सायख'नि टीमनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा हाबाय मानोना जोंना जुदि टीमा जुदि मोजाङै मावामोनब्ला दिनै आं बे सेक्टरबो मोनामोन आं फार्स्टआवनो प्रडिउसार डाइरेक्टर डिअपि आरो स्क्रिप्ट राइटार गासैखौबो आं एक्चुअलि थेंक इउ आरो सेकेन्ड टाइम बावहरबाय एक्चुअलि सायखं मुभिया सनितपुर डिस्ट्रिक्टनि राङापारानि भिथोर गामियाव जादोंमोन स्क्रिप्टआथ' खुब मोजाङानोमोन थ' आं सायखं मुभिखौ एक्चुअलि मावनो मोननानै गोजोननाय मोनखादोंमोन बै समावनो खारन स्क्रिप्टआ बहुद स्ट्रंखामोन दा बाथ्राया जाबाय नोंथाङा बर' सावथुन मुलुगाव आगान होजेननायनिफ्राय आथिखाल समाव दावगायि आरो बायदिसिना हेंथा बेफोरखौ नोंथाङा गोबां मोनलायबाय बे बेलायाव आथिखालाव बर' सावथुना माबे लामाजों दावगादों होननानै नोंथाङा सानो आंथ' एक्चुअलि सावथुन मुलुगाव 2002निफ्रायनो आं एक्चुअलि बेयाव फाव खालामबोगासिनो दं जों जेब्ला बै समाव जों सावथुन मुलुगाव जेब्ला दंमोन होमबा बिदि दानि बिदि एसेनि एडभान्स नङामोन जों बै समाव अनेक एक्चुअलि बुंनो थाङोबा बै समाव लाइटबो बारा माबा नङामोन बा किसुमान पिक्चार क्वालिटिफोराबो थिग नङामोन दाना अनेक एडभान्स जाबाय थ' आं सानो दा अनेक एडभान्स जानायखाय दा जोंनि जि सावथुना ओंखारबोयो बे सावथुना क्वालिटि गोनां ओंखारबोयो नोंथाङा सम नोंथाङाबो निजा सावथुन दिहुननाय बा खालामनायखौ जों मिथिनो मोनो बे बेलायाव जिथु मार्केटिं खालामनाय समाव माबायदि सोलिनो गोनां जायो नोंथांमोना दिनैसिमहालागै बे समाव आंबो सिजौ होननाय फुल फिचार फिल्म प्रडिउस खालामदोंमोन थ' बेखौ खालामनायनि उनाव मार्केटिंखौ आं एसे माने हमनो मोनदों थ' बर'नि एक्चुअलि मार्केटआ गासिबो मिथिगौ बारा गुवार नङा थ' जों एक्चुअलि लिमिटेड बाजेटआव जोंनि सावथुनखौ दिहुननांगौ गोनां जायो बेनिखायनो बै बाजेटनि बिथोरावनो जोंना अनेक मोजां सावथुन ओंखारबोगासिनो दं गुबुन गुबुन जेनेबा आलादा जायगानि जुदि सावथुनखौ नुयोबा होमबा बिसोरनि जि बाजेट सावथुननि बेफोरखौ जुदि जों कम्पेयार खालामबा बेखौ एक्चुअलि आं सानो जे बे क्वालिटिनि बिदिथ' नुनाय नंखाया थेवबाबो जोंना खम बाजेटआवनो जे जोंनि बर' सावथुना जे बिदि एडभान्स आरो जोंना इन्टारनेसनेल लेभेलसिम जे थांनो हादों दा बुंनो थाङोबा आं गोग्गानानै बुंनो हायो जे सिजौआ जोंना इन्डियान पेनरसिम मोननो हादों आरो इन्टारनेसनेल अनेक जायगायावनो इउरप हक बा आमेरिकान कान्ट्रिफोराव स्क्रिनिं अनेक जायगायावनो जादों बा बान्थाबो मोनदों थ' आं सानो बाजेटआ मेटार खालामा कन्टेन्टआ मा एक्चुअलि स्क्रिप्टनि गोजौआवबो बहुद फिल्मा एक्चुअलि मुभिखौ मोजां खालामनो हायो होननानै आं सानो आरो आच्चा फैबाय थानाय सावथुन मुलुगाव फैबाय थानाय आथालखौ एबा लाइमोनफोरखौ जेनेरेसनखौ नोंथाङा सासे फावखुंगुर मा जाय जोंनि सावथुन मुलुगजों लोब्बा लाखियो आं सानो जुदि कन्टिनिउ जुदि खालामलांबाय थायोबा जोंनि बे लाइनाव थ' सानसेबाबो साक्सेस जागोन मोनसे फोसावथाय 2024निफ्राय 2025 मायथाइनि ड्रीम किन्डारगार्टेन प्रि स्कुल काम क्रिच सेन्टारनि मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दङ क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय एबा देबोरगाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिजों नांजाबनाय गियानपुरियाव गोदानै ड्रीम किन्डारगार्टेन प्रि स्कुल काम क्रिच सेन्टार बेखेवदों जायफोर बिमा बिफाफोरा सानसेथोलो गाव गावनि उन्दै गथ'फोरखौ नोजोर खालामस्लाबनो हाया एबा
साख्रि बाख्रिफोराव बेस्थ' जानानै थायो बैसोर बिमा बिफाफोरा गावनि उन्दै गथ'फोरखौ गियान होनायजों लोगोसे 2 बोसोरनिफ्राय 5 बोसोरनि गथ'फोरखौ बे ड्रिम किन्डारगार्टेन प्रि स्कुल काम क्रिच सेन्टाराव सोलोंथाइ होनो हागोन। बे फरायसालियाव गासै सुबिदाखौनो फरायसाफोरानो मोनफुंनो हागोन। सुबिदाफोरनि गेजेराव दं फान लार्निं, डिफारेन्ट टाइप्स अफ को-कारिकुलार एक्टिभिटिज, एज एप्रोप्रिएट कारिकुलाम, सेन्सरि एक्सपिरियेन्स, बेनि अनगायैबो होलिस्टिक डेभेलपमेन्ट, सेफ एन्ड फ्री लार्निं इनभाइरनमेंट, डेली वीकली एक्टिविटी रेकर्ड, नेचर कॉर्नर, लाइव सीसीटीवी सिक्योरिटी, इमरजेंसी फायर सेफ्टी एज वेल मेडिकल किट, एयर कंडीशनिंग फेसिलिटी। बेफोर सुबिदाफोरखौ गासै फरायसाफोरानो मोननो हागोन। बेनि अनगायैबो नोंथाङा गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नैबे 8638145487 एबा 9101156459 जानबुं नाम्बाराव फन खालामनानैबो खौरां लाहरनो हागोन।